मानाव गेदेर मुस्रि पनिन बर' सार बिथांखौ बे समाव गावनि बिबुंथिजों जोंनि दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन होननानै आसा खालामबाय। 33थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे खेराइ फोरबो फालिनाय निसिमा बियाब बाथौ गौथुम निसिमा बियाब बाथौ गौथुमनि बे बोसोरसालिया जथुम्मानि आरो खेराइ फोरबोनि दिनै गेवलां मेलखौ आफादगिरिनि मासि लानानै दैदेननाय निसिमा बियाब बाथौ गौथुमनि मानाव गेदेर आफादगिरि दिनैनि बे गेवलां मेलनि गाहायालासि आंनि सार डक्टर बारहुंखा मोसाहारि गेवलां मेलावनो माननि आलासि महरै बाहागो लानो हानाय मदाराम नार्जारी एसिस्टेंट सेक्रेटारि चिरां डिस्ट्रिक्ट दुलाराय बाथौ गौथुम गेवलां मेलावनो बाहागो लानो हानाय बेनुतुर औवारी प्रेसिडेंट गुरुबासा आनसलिक कमिटि दुलाराय बाथौ गौथुम आरो दिनैनि बे गेवलां मेलाव लाइमोन आफाद माइनाव आफाद गोबां प्राइमारि आफादनि बिबानगिरिफोर बाहागो लादों। गेवलां मेलाव गासै निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय आइ आफा रायजो राजाफोर बाहागो लाफैदों। गासैनिसिमबो मागो बोथोरनि आंनिख्रुइ बैसोआव देरसिनफोरनो खुलुमनायखौ आं बावहरबाय। बैसोआव समानफोरनो आंनि गाहाम हामलायनायखौ मागो बोथोरनि थाखाय बावहरबाय आरो आंनिख्रुइ बैसोआव दुइसिनफोरनो मागो बोथोरनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। थारै नोंथांमोननि खावलायनायखौ मान होनानै जाबादाजा आं जिखिनि बाथ्राफोरखौ मिथिगौ माखासे बाथ्रानि गेजेरजों दिनैनि गेवलां मेलखौ बेखेवनो आं गसंदों। आं सानफ्लांदोंमोन आन्दलननि जथुम्बा आलादा बाथ्रा एबसुनि कनफारेन्सनि गेवलां मेल बा आलादा बाथ्रा बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेल मोनबा आलादा बाथ्रा बे धोरोमारि जथुम्मायाव कि मानसि फैगोन ना बियो मानसि जागोन ना बियो आं सानफ्लांदोंमोन। नाथाय मिटिंनि थिलियाव सफैनाय लोगो लोगो नुफैबाय आं साननायनि जोबोद उल्था। दुलाराय निसिमा बाथौ गौथुमा जोबोद जोथोनै जोबोद आदरै सानथामनि जथुम्माखौ खुंनानै दिनैनि बे गेवलां मेलखौबो समायना खुंफुंबाय आरो नोंथांमोना दुलाराय निसिमा हालामाव बाथौ धोरोमखौ लाखिबाय। बेनि थाखाय आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम आं खेबसे बावहरबावबाय आरो बेनि थाखाय नोंथांमोना खेबसे आखाइ खबनानै नोंथांमोनखौ खावलायबाय। आरो आं सोंदों एसे आगोलाव सोंदों बोसोरफ्रोमबो बे जायगा मोनसेयावनो जायोना सोलाय सोलाय जायो होननानै बिथांमोना फिननाय होदों बे जायगा मोनसेयावनो जायो। आरो आं सोंबावदों मानसिफ्रा माब्लाबा खम जायोना बेबायदिनो जाखायो अब्ला बुंदों देग्लाय एसे खमबावसो होननानै। आं बेखायनो बुंदों दिनैनि बे गेवलां मेलाव बारहुंखा सारजों लोगोसे बाथौ सिबियारि सोरबा गिदिरथार दैदेनगिरिखौ आरोबाव लाबोबावनानै
समायना खालामनो हाबावामोन होनबा नंगौ पनिन बर'आबो बाथौ सिबियारि नंगौ जयन्त बसुमतारीआबो बाथौ सिबियारि दैदेनगिरिफ्राथ' गोबां दंबावोमोन बोसोर बोसोर जाबाय थायोब्ला बिथांमोनखौबो लेंबोनो हायामोन होनबा आं बुंदों दा अब्ला बिथांमोना बुंदों एबाराव सानस्लाबनो हानाय जायाखिसै खाल मानसिफोर नाजानोसै होननानै दा आंबो नोंथांमोननि बेबायदि बोसोर बोसोर बेबायदिनो खुंबाय थाखायोखौ मिथिनानै खाल मानसिबो जिहेतु जाबावखागोन बेखायनो आलासि लिंबोनायाव बा गुबुन गुबुन हाबाफारियाव नोंथांमोनखौ मदद होनो आंबो गोसो जाबाय आरो आं मदद खालामगोन नोंथांमोनखौ मानोना आं गोजाननि मानसि नङा नांजाबनाय बिजिनिबाबो बिजिनि टाउननि नङा खाथ्रिबारि गामिनि खाथिनिनो दा नोंथांमोननि जायगायाव आं एबसुआव खामानि मावनाय समाव सामार होलाय बर' होलाय होजोब्बाय होनबाबो गोरोन्थि गैया गाग्लिजोब्बाय बे आमटेका ओनसोलखौ साननि मोनानि जों मिथियै गामि जेबो गैला नाथाय नोंथांमोना बा जोंनि आनसलिक एबसुनि बिबानगिरिफ्रा बे बाथौ गौथुमनि जथुम्मायाव मानो लेंहरनो बावलांखो आंबो आसरित जाबाय एबसुनिफ्राय गनाया बोसोरसे बारलांबाय थांनाय बोसोरनि गहपुर कनफारेन्सनिफ्राय गदों दा राजनितिक दोलो इउपिपिएल आव हाबफैदों इसिबां दोखो दोखो मिटिं गालांबाय आमटेका ओनसोलाव बे बाथौ गौथुमनि जथुम्मायाव बाहागो लाफेरनो मोननाय जायाखैमोन देग्लायसो मोनदों आरो बेबो एसेयावनो फेलें जाबावबायमोन लाइमोन आफादनि थान्दै मेलखौ बेखेवनायमोन आंनि बिबाना दा आङो एबसुआव थानाय समाव बेबायदि बाथौ गौथुमनि जथुम्मायाव उदालगुरियाव गोबां खेब भाबनि बा पेरेन्ट बडिनि बेबायदियाव बाहागो लादों चिरां डिस्ट्रिक्टनि जथुम्माया गुरुबासायाव जादोंमोन सानसेखालि बे जिल्लानि जथुम्मानि थान्दै मेलावबो आं बाहागो लादोंमोन दा नोंथांमोननि आमटेका बा निसिमा हालाम बाथौ गौथुमा जे एफा समायना बे हाबाफारिखौ लायो जोबोद साबायखर आरो फिन खेबसे बिनि थाखाय नोंथांमोना आरोबाव आखाइ खब्बावनो आं नोंथांमोनखौ खावलायो सिबिनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोन खोलाहा नाहरबाबो नुयो गयबारि खान्थालबारि थाइजौबारि सानजाहा थाङोब्ला गामि बारलांनाय लोगो लोगो नुगोन गोमो गोमो समायना बेसरबारि साहा नाहरबा नुगोन समायना सोमखोर हिमालय हाजो सोनाबहा थांबा नुगोन स्राय स्राय आमटेका बाजार सेरजों बोहैलांनाय दैसा दिनैनि बे समायना मिटिङाव आइजोफोर फैदों हौवाफोर फैदों उन्दैफोर फैदों देरफुनायफोर फैदों मोजां मोजां गाननाय गाननानै ड्रेस गाननानै समायना बे समायना मिथिंगाखौ सोर सोरजिनाय बे समायना मिथिंगाखौ सोर बानायनाय बे समायना बुहुमखौ सोर सोरजिनाय निश्चय हारसिं जोनोम जायाखै बियो हारसिङैनो हा गावनानै ओंखारबोआखै बियो सोरबा सोरजिथारदों सोरबा बानायथारदों आरो बे सोरबायानो जाबाय सोरजिगिरि आफा बोराइ बाथौ जायखौ जों नुवाथारै होननानै बुंदों बे सोरबायानो सोरजिदों बे सोरबायानो सोरजिदों नालाय बेनो गाबहोयो बेनो मिनिहोयो बेनो रंजाहोयो बेनो गिदिर गोलाव खालामो बेनो धोनि खालामो बेनो गोरिब खालामो बेनो सोरजियो गासैबो बिनिनो गुदि बेखायनो
खैफोदाव आफोदाव दावगालांनो गोजौआव थांनो जाफुंसार जालांनो जों बिथांखौ गाबज्रियो। बिथांनि महरा गोबां हायावबो थायो दैयावबो थायो अख्राङावबो थायो जेरावबो थायो बेहा असे महर गैया थि महर गैया। दा बेनिखायनो बे नुवाथारिखौ आफा बोराइ बाथौखौ मोननो मोनसे महर साजायबाय आरो बे महर साजायनायानो जाबाय बाथौनि गुदियाव सिजौ फांसे गायनानै सिजौ गुदियाव हान्थु खरायनानै गोदो गोदायनिफ्राय आजै आजौमोननिफ्राय बे आफा बोराइ बाथौखौ जों गाबज्रिबोजेनबाय आरो दिनैनि जोलैया जोंबो बे सिजौनि गुदियावनो जों बिथांखौ गाबज्रिगासिनो दङ। बिथांनि अननाय मोननो जों बोर बिगासिनो दङ। गोदो गोदायनिफ्रायनो जों मान होबोदों रेसपेक्ट खालामबोदों जे गासैनिबो गुदियाव बे बाथौआनो बा बे आफा बोराइ बाथौआनो। बेखायनो गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा बे आफा बोराइ बाथौखौ आफा इसोरखौ मोननो हास्थायनानै गोबां नेम बानायनानै बिथांखौ नागिरबोदों बिथांखौ सिबिबोदों। बैसागु फैनाय लोगो लोगो गोदान बोसोर बानायनानै लादों। बे गोदान बोसोराव मानसिनि जिउआ खैफोद आफोद गैयालाबानो जै जै मै मै गोजोन सान्थि जिउ खांनो मोनथों। आबाद मावनाया मोजां जाथों साख्रि मावनाया प्रमोशन मोनथों फरायनायफ्रा मोजां फरायलांनो हाथों बे आसा आरो मिजिंखौ सिगाङाव दोननानै गोदान बोसोर बैसागो दानावबो बे आफा बोराइ बाथौखौनो बाथौ गुदियाव गाबज्रिबोदों। बेनि उनाव दैज्लां फैदों खोथिया फुदों आबाद मावदों जोंनि आबादा मोजां जाथों एम्फौ एनला दाजाथों रुमबां रुमबां बाख्रियाव सोनो मोनथों बे आसाखौ लानानै आफा बोराइनि बाथौनि खाथियाव गाबज्रिबोदों बिथांनि अननाय मोननो हास्थायबोदों। जों जाग्रोआ मुवा ओंखाम गोरलैखौ मोथिसे हाना लायनानै माइ गोरलैखौ बोथिसे हाना लायनानै बेखौनो नाग्लिनानै आफा इसोरनो जाहोग्रोदों। बेखौनो जों ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिबोदों। माइया मोनबाय जोसानि जोसा माइब्रानि माइब्रा रुमबां रुमबां बाख्रियाव सोनानै दोनफैबाय। दाहोनाया हालौदोंमोन रुवाथिया गायदोंमोन लावखारा मोसौ गुमदोंमोन माहाजोना जोथोन लादोंमोन बयबो खस्थ' खालामदोंमोन। बोसोरफा गाहाम मावबोनायनि फिथाइखौ जों मोनफैबाय आघुन दानाव। बेखायनो जों ओंखाम गोरलै जाफैबाय। दा मा खाबबाय दाहोनाया गलांसिगोन लावखारा गलांसिगोन बेथनबो मोनसिगोन माहाजोननिफ्राय माइया मोनबाय नालाय। बेखायनो मागो फोरबोआव लावखार ओंखाम जानाय फालिबाय। दा मागोआव खेराइबो होबाय बयबो पुर्निमा दानाव बाथौ फोरबो जों फालिफैबाय। बे नेमफोरखौ गोदो गोदायनिफ्रायनो आजै आजौ समनिफ्रायनो फालिबोदों आरो बियो दिनैसिमबो दङ। नोंथांमोनाबो मैया खेराइ फुजा होबाय अखा थब्लं दहाय फुंसिम पुर्निमा दानजों सोमोन्दो लानानै मागो बोथोरजों सोमोन्दो लानानै आरो बेबायदिनो
गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा खेराइ फोरबो फालिबोदों खुगा खुगा बुंदों सोरबा लिरनायावबो बुंदों बाथौआनो बर'नि गुदि धोरोम बाथौआनो गिबि बुंनाय बे जायगायावबो बाथौआ गोथाङैनो थांनानै दं नलबारि बरपेटा कामरुप रोमै रोमै जायगाफ्राव सारिगिदिं हारसाफोरजों बेंजानाय सारिगिदिं मुस्लिमफोरजों बेंजानाय बे जायगाफ्राव जि थिथि थाथा बर'फोर दङ बिथांमोनाबो बाथौ धोरोमखौ हमथानानै दं राजा दंमोन बर'फ्रा रायजोबो दंमोन दिनै राजा गैला दिनै रायजोबो गैला नाथाय बाथौ धोरोमा थालांबाय बाथौ धोरोमा गोमालांनो रोङाखिसै बेनिफ्रायनो फोरमान जे बर'नि गुदि धोरोमा बाथौ धोरोम जों बेखौ दिनै फोरमान होफैनो हायो दिनै मोनायाव नोंथांमोना खेराइ मोसानायखौ नायदोंमोनब्ला आं खेबसे अखा थब्लं नायखांबाय खेराइ फुजा होनायखौ नायदोंमोनब्ला गोसोखांहरफिन जायफोर सुर मिउजिक जाय मिउजिकजों दौदिनिया मोसायो नोंथांमोना साखाथि फाखाथि मोसाफायो बै मिउजिकआ बै दामनाया बर'नि हारिमुजों गोथौ सोमोन्दो दङ आरो बे दामनाया इन्सट्रुमेन्टफोरा दामग्रा आइजेंफोरा इलेक्ट्रनिक नङा कारेन्टनि कानेक्सन नङा औवा बिजौनि सिफुं दंफांनि खाम दंफांनि सेरजा औवानि थरखा जथा बे मिउजिकखौनो मिलायहोनानै खेराइनि मिउजिक खालामनानै गुबुन गुबुन गान्दला बोननाय मा होनोमोनथाय गान्दला बोननाय बेबायदिनो थाखो थाखो मिउजिक दामदों मोसादों आरो दा दसे उनाव बेवहाय जुदि मोसागिरिफ्रा मोसाफैयोबा बे मिउजिकजोंनो मोसालांगोन बेनिखायनो खेराइजों बाथौ धोरोमजों बर'नि हारिमुजों गोथौ सोमोन्दो दङ मा गाननानै मोसाया दौदिनिया मा गाननानै मोसाया दिनै बर' आइजोफ्रा बे मेलाव मा गाननानै फैदों दिनै हराव खेराइ फुजा नायनो मा गाननानै फैदों खान्थाल मादा दख'ना आरो मा होनदों दख'ना थावसि गाननानै खेराइ मोसादों बे दख'ना थावसिया सोरनि बे खान्थाल मादा दख'नाया सोरनि बे रेगे रेगां आगर एरनाय फास्राया सोरनि बे रेगे रेगां आगर एरनाय आर'नाइया सोरनि बर'नि बेखायनो खेराइ फोरबोजों बाथौ धोरोमजों बर'नि हारिमुजों गोथौ सोमोन्दो दङ बेखायनो जों बुंनो हायो बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम फोरमान जों होनो हायो बेखायनो जों गौरब खालामनो हायो गुबुनफोरनि सिगाङाव गाबोन बाथौ धोरोमा गोमालाङोब्ला बै खंखरफोरनि बर'फ्रा थागोन ना थाया गाबोन बाथौ धोरोमा गोमालाङोब्ला बै नेपालनि बर'फ्रा थागोन ना थाया गाबोन बाथौ धोरोमा गोमालाङोब्ला नलबारि बरपेटानि बर'फ्रा थागोन ना थाया सिनायथिया थागोन ना थाया थाखो थाखो मोसानाय बे बर'नि मोसानाया थागोन ना थाया समायना गाननाय जोमनाय दख'ना थावसि बियो थागोन ना थाया खाम जथा सिफुं सेरजानि देंखो बियो थागोन ना थाया बेखायनो बर'खौ लाखिनो बर'खौ सिनायथि होनो बर'नि हारिमुखौ लाखिनो बाथौ धोरोमनि गोनां आरो बेखायनो बे बाथौ धोरोमखौ जों दाव दाव जोथोन लानांगोन लाखिलांनांगोन समनि फाखनाव समजों गोरोबनानै
बबेबा गोरोन्थिफोरखौ सोलायनानै सोदांनानै गोदान खालामनायनि खान्थिफ्राबो मिरु आफादाव थानांगोन। मिरु आफादा सोदांनानै होनांगोन, जायखौ एमेन्डमेन्ट होननानै बुंदों, सोदांफिननाय। बे सोदांनायफोरखौबो खालामलांनांगोन। मानो आं जेरावबो चान्स मोनबा बुंदों, आघुन मासाव माइ मोनहांबा मोथिसे हाना लाबोनानै बेखौ नानानै गाव जायालाबानो आफा बोराइ बाथौनो जाहोग्रोयो, जायखौ बुंदों ओंखाम गोरलै। दा ओंखाम गोरलैखौ गोदो गोदायनिफ्रायनो माइसालि माइरंजों खालामबोदों। बे माइसालि माइरंआ गोदान आधुनिक खान्थिनि आबाद मावनायाव दिनै गोमाफैबाय। खुनुरुखुम नांगौखौ गोनांथिखौ मोनदांनानै सोरहाबा दब्लायफा गाहाम दब्लायनै गाहामल' गायो। बेखौनो फुजानि आन्था मुथासे मुथासे बिराद बेसेन गोसा होनानै जों बायनानै ओंखाम गोरलैखौ होयो। दा आइफोर आफाफोर, बे माइरंआ, बे माइया गाबोन गोमालांगुबैथारोब्ला जों ओंखाम गोरलैखौ खुंगोन ना खुंला? जों ओंखाम गोरलै होगोन ना होला? आं जाथ'वाखै, गय गोरलैबो जाथ'वाखै, माइरं गोरलैबो जाथ'वाखै। आफा बोराइ बाथौनो, आफा इसोरनो जाहोगोथारनांगौ। जों गाबोन माइसालि माइ मोनलाबा बे नेमखौ दोननाय नंला नामा? बेखायनो मिरु आफादा बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै सोदांनानै जायखिजाया माइ गोरलैजोंनो खुंजायो खालामोब्ला ओंखाम गोरलैया गोबाव सम थागोन होननानै आं फोथायो। आरो बियो जोंनि धोरोमनि खान्थियाव थालांबाय थागोन होननानै आं फोथायो। बेफोरबो मोनसे मोनसे सोदांनो गोनां आयदाफोर। गुबुन मोनसेया, आं मालायनिखौ रेफारेन्स लाबोनायखौ गाज्रि दामोन। हजरत महम्मदालायनो इस्लाम धोरोम फोसावदों। बिथांमोननि पान्डुलिपिया, धोरोमनि खान्थिफोर लिरलांनाय बिजाबनि नामा कुरान। कुरानाव गोबां बाथ्रा इस्लाम धोरोमनि सोमोन्दै लिरनाय दंनो। हिन्दु धोरोमनिया बेद, उपनिषद। हिन्दु सिबियारिफ्रा हिन्दु धोरोमनि खान्थिनि सोमोन्दै बेयाव लिरलांदोंनो। ख्रिस्टियाननि बिजाबा बाइबेल। बाइबेलाव ख्रिस्टियान धोरोमनि सोमोन्दै गोबां बाथ्रा लिरनाय दं। दा जोंनिया बहा लिरनाय दं? दा जोंनिया बहा लिरनाय दं? लिरनाय मोनसे खान्थि दा ओंखारबाय जानो हानाय थानांगोन। आरो बे खान्थिखौ बारनानै बिजाबाव, पान्डुलिपियाव लिरनानै दोनखानाय खान्थिखौ बारनानै जाहाथे गोसो बायदि नोंबो आलादा बैबो आलादा गाव गाबागाव जाय फाराफारि बाथौ धोरोमखौ गालाय गुजाय खालामनो मोना, बे नेमाबो थानांगोन। दाथ' बिराद जाबाय, गाज्रि मोननो नाङा। जानागुरु जायखौ बुङो, मेनागुरु, जानागुरु मेनागुरु जायखौ बुङो। नों जानागुरु ओंखारबाय, नोंनि नेमजों नों बाथौ बानायबाय। नों जानागुरु ओंखारबाय, नोंनि नेमजों नों बाथौ बानायबाय। दा जों सिबियारि, नोंथांनिखौ फालिनो ना बैनिखौ फालिनो? नोंथांनियानो थार ना बैनिया थार जाखो? बेबायदिनो गोनो गोथो खालामनानै होयो। दा बेफोरबायदियाबो जाहाथे बाथौ धोरोमाव सोदांनायफ्रा थालाङो, बेखौबो आं हास्थायो। आं बे बाथ्राफोरखौ बाथौ सिबियारि मानसि बाथौनि मिटिंफोराव बाहागो लानो मोनदोंबा बुंबोनाय जादों। बेखौबो नोंथांमोना सानगोन, सावरायगोन आं लुबैबाय। गुबुन मोनसेया, हामा, दा खालाम, दा माव, पाप नाङो, इसोरा रागा जोङो, साजा होयो। गोरोन्थि खामानि मावबा सैमा खि दौनाय, दाय मावबा थिखानाय बायदि माबा साजा होनाय, बे खान्थिफोरा
मालाबा मालाबा मोजांमोन होननानै आं दिनै सानफ्रांफैयो। मानो आं गोरोन्थि खालामोबानो आं साजा मोनगोनबा आं मानो गोरोन्थि खालामनो? दंफां सायायाव फोथाराव माइ खावनायनि गय खावनायनि सोरनिबा रुवाथिजों दावराव दावसि जानायनि बिसारफोर जाबोदोंमोन बर' गामियाव। बाथौ सिबियारिनि नेमखान्थि बायदियै साजा होदोंमोन। बेखायनो समाज बेरेखा खामानिफ्रा जाबोनो बारा खाबु मोनबोआखैमोन। हामा होनदों नालाय, दा खालाम होनदों नालाय, बिदि दाजा होनदों नालाय, साजा मोनगोन, दाय मोनगोन, फाब नांगोन बुंबोदोंमोन नालाय खम जाबोदोंमोन। दा बेफोरखौ जों लासै लासै हमथानो हाया हाया जाबोबाय। नोंहा बेसरबारि दं, दालिबारि दं, नै दाबायदि बोथोराव मोसौखौ हगारनानै होजोबनोसै, रावबो मोसौ खाला। गामियावनो खट दंना गैयामोन नोंथांमोना नुदोंना नुवाखै? गोसोआव दङना गैया? गामियाव मोसौ खट दंमोन, मोसौनि खट। मोसौखौ लांनानै बेयाव जोबनानै दोनहैयो। मोसौ बिगोमाया फैसा होनानैसो बायख'नांगौ। दा बेखायनो मोसौ दाउ अमाफोरखौ जोथोन लानाया जाबोयोमोन। दाना बेबायदि जाला। बेफोरबो जोंनि बाथौ सिबियारि बा बाथौ धोरोमनि मोनफा मोनफा खान्थि जाबोदोंमोन, नेम जाबोदोंमोन। बेखायनो समाजा थिग जाबोदोंमोन। जापाननि हिर'शिमा नागासाकियाव नैथि बुहुम दावहायाव बमा होदोंनो। जों लेखायावसो फरायनानै मोनबाय, सल'बाथा बायदि सोरबा खिन्थाबा खोनासंबाय। लाख लाख मानसि थैदोंनो नैथि बुहुम दावहायाव। बे बमाखौ मानो बानायनाय? बे बमाखौ मानो बानायनाय? बानायाबानोथ' मानसिफ्रा एफाबां थैयामोन ना। सोर बानायनाय? बे एटम बमाखौ सोर बानायनाय? नाम दोनलायबावदोंसो। मा नाम दोनलायबावदों? बे बमाखौ बानायग्रा साइन्टिस्टआ जाबाय एलबार्ट आइनस्टाइन। जेला नैथि बुहुम दावहायाव जापानाव थरनै, लिटिल बय आरो थरसेनि नामा मा नामलाय? थरनैखौ गारबाय, लाख लाख मानसि थैबाय। एलबार्ट आइनस्टाइना थैलांनायनि आगोल दुखु सिखार खालामलांदोंनो। दायखौ सिमान लालांदोंनो, आंनिनो भुल जाबाय होननानै, आंनिनो गोरोन्थि जाबाय होननानै। दा बेखायनो बुंदों रायजोफोर, बमा बानायग्रा एलबार्ट आइनस्टाइना मुंदांखा साइन्टिस्ट, पावारफुल, नाथाय बे बमाखौ बेरफ्रु होनो नाङा होननानै हमथानो हानाया सुपार पावार होननानै बुंदों। आरो बेखौनो इंलिसाव स्पिरिचुवेल, असमियाव आयधामिक, बर'आवबो आयधामिकखौनो आं होनथ'बाय। धोरोम दागाव, दा बुथार, दाबु, दामाव, दा सिथार, दा बेरहो, दागाव। बे एटमखौ गावामोनबा, बेरफ्रु होआमोनबा मानसि थैनाय नङामोन जापानाव, लाख लाख थैनाय नङामोन। आरो बेखौ ब्रेक हमग्रा बुस्थुआनो जाबाय धोरोम। दा बेखायनो बे हामा दाख्लामा जोंनि बाथौ धोरोमाव दंबोयोमोन आरो बेखौ जों हमथानानै दोननांगोन। धोरोमखौ, बाथौ धोरोमखौ राजा महाराजानि समनिफ्राय फालिबोबाय। दिनै आदामोना फालिबाय थादों। आइ थैदों आइखौ गारहैदों होनदों, आफा थैदों आफाखौ गारहैदों होनदों। आफा गोदान जोनोम जागोन, आइ गोदान जोनोम जागोन, फंबायमोन बिनानावमोन गोदान जोनोम जागोन। फंबाया बाथौ धोरोमखौ मिथियाब्ला, बिनानावा बाथौ धोरोमखौ मिथियाब्ला, फंबाया बाथौ धोरोमनि खान्थिफोरखौ नेमफोरखौ बावगारलाङोब्ला, बिनानावा बाथौ धोरोमनि खान्थिफोरखौ नेमफोरखौ बावगारलाङोब्ला जोलै थु जोलै बाथौ धोरोमा बोरै थालांनो? बेनिखायनो मंगलबार दिनाव
बाथौसालियाव फुंनि 9 बाजियाव लाइमोनफ्राबो बेहाय गुग्रुब हान्थु खरायनानै आरज गाबनांगौ नङाबा बेलासियाव जायखिजाया मोनसे सम बानायनानै जोंनि लाइमोनफ्राबो बाथौसालियाव फैनानै आफा बोराइ बाथौखौ आफा इसोरखौ गाबज्रिनाय बोर बिफैनाय बे नेमखौ खालाम लाइमोन आफाद बेनिखायनो लाइमोन आफादनि खामानिया मोननै मोनसेया जाबाय बाथौ धोरोमखौ लाखिलांनांगोन जोलै थु जोलै लाइमोनफोरा मिथिनांगोन गुबुन मोनसेया लाइमोनफोरनावबो स्पिरिचुवेल आयदामिक गियान हाबनानै दामाव दाखालाम दाजा होननायखौ मानिनानै गोथों लामाजों सासे गुबै मानसि जाहाथे जानो हायो थार मानसि जानो हायो धोरोमसुला जानो हायो धोरोमसुलि जानो हायो बेनि थाखाय जोंनो लाइमोनफोरखौ जों फोरोंलांनांगोन होनबासो जोंनि बाथौ धोरोमा थागोन आरो जोंनि इयुन जोलै उन्दै उन्दै लाइमोनफ्रा साफा साफा जाफुंसार मानसि जाफैगोन गुगोल दं बयनिबो आखायाव मबाइल दङ ना एन्ड्रइड मबाइलनो स्मार्ट मबाइलनो आं बावबाय महात्मा गान्धीया माब्ला जोनोम जायामोन आं बावबाय आब्दुल कालामा माब्ला थैयामोन आं बावबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माब्ला एबसुनि प्रेसिडेन्ट जायामोन आं बावबाय बिटिआर सुक्तिया माब्ला जायामोन आं बावबाय आसाम सरकारा बबे अक्ट'खौ बाथौ सान फोसावामोन आं बावबायबा आं बहा मोननो दानालाय आं बहा मोननो आमटेका आमलाइगुरि एन्ड्रइड मबाइलाव गुगोलाव थुनाय लोगो लोगो आं मोनबाय आसाम गभर्नमेन्टआ माब्ला बाथौ सान होननानै फोसावजेना माला बाथौ सान होननानै फोसावखो आं बेयाव जिरायनानैनो मोनबाय एबसुनि आफादगिरि जायामोन आं बेयाव जिरायनानैनो मोनबाय सोर होखो जोंनो होदों गुगोल जोंनो होबाय गुगोलखौ सोर बानायखो गुगोलखौ बानायग्राया भारतनि मानसि चेन्नाइनि केलकातानि खड़गपुर आईआईटी सेन्टारनिफ्राय फार्स्ट क्लास कम्पिउटार इन्जिनियार बेनि उनाव गुगोलाव साख्रि मावदों गुगोलाव साख्रि मावनानै गुगोलाव थुयोब्ला गोबां सफ्टवेयर मोनबाय सानसेखालि अफिसाव थांबाय सुन्दर पिचाइआ बे गुगोल बानायग्रानि नामा सुन्दर पिचाइ अफिसाव थांबाय सम गैयानो बिजिखौ बुंहरदों मेडाम आंनि दिनैनि जानायखौ नों आंनो आंनि अफिसनि चेम्बारावनो लाबोदो आं न'आव थांथ'ला बिजिया जाग्रा आदारखौ हटकेसआव सोनानै खाराव लानानै थांबाय आमेरिकानि सिटि बिराद होंगो दोंगो बिजिया थांफेराखैमोन फन हरबाय आं लामाखौ आन्दायबाय बोरै थां नोंनि चेम्बारा खिन्था हरबाय राइटजों ला लेफ्टजों ला ओरै ला बुजियाखसै ओरै थांबा ओरै आन्दायो ओरै थांबा ओरै आन्दायो बिराद रागा जोंबाय सुन्दर पिचाइनि हिन्जावा जोबनायाव खुनुरुखुम सौहैबाय जाग्रा आदार लांनायखौ फिनज्राब गारहरबाय जों साफा साफा जेननाय दानि गोदान जोलै जागोन जों मानो जेननो जों जेननो मोननाय नङा जों देरहानांगोन बेफोर बाथ्राफोरखौबो बाथौ धोरोमनि जुथुमनायाव माइनाव आफादनि जुथुमनायाव लाइमोन आफादनि जुथुमनायाव गार्जेनफोरनि जुथुमनायाव जों सावरायनांगोन मानो जोंनि इयुन जोलैखौ आथिखालनि मुगाजों खाब जानानै जों मानसि बानायलांनांगोन बेफोर बाथ्राफोरखौबो धोरोम सभायावबो सावरायनांगोन आइ आफा नोंथांमोन साइन्टिफिक लामाखौबो जों एसे संदाननांगोन नङाबा
दिनैनि बुहुमा जोंखौ नागारलांगोन दिनैनि बुहुमाव जों आन्दायफ्रांगोन दा फंबायमोन बिनानावमोन मैया दाखालै आं डेलिगेटखौ बेखेवनायमोनब्ला नोंसोरखौ आं बेखौनो खावलायनो आं फैदोंमोन दिनै हिमन्त बिश्व शर्माया चिफ मिनिस्टार नोंसिनि थाखायनो मा खालामबायनो गोनां जादों निउ इयाराव जौ लोंनानै बाइक सालायनो मोना जौ लोंनानै मटर सालायनो मोना पुलिसफोरखौ अर्डार होदों मोनसे मेसिन बियो जौ लोंदों ना लोङाखै बेखौ मिथियो खुगायाव थुनानै चेकिं खालामदों मानो खालामदों एसे बासायदोंबो नोंनि जिउखौ जों जोबजानो लुबैया नोंखौ जों आखाइ बायजानो लुबैया नोंखौ जों आथिं बायजानो लुबैया बरंस सासे गेदेमा मानसिसो जाजानो लुबैयो बेनो जाबाय नोंसोरखौ अननाय जों नोंसोरखौ निसा लानानै बाइक सालायनानै आखाइ आथिं बायजानायखौ जों मालाबाबो लुबैयाखै केटिएम बाइक सालायनाङा बुंदों फुल स्पिड बाइक सालायनाङा बुंदों निसा लानानै बाइक दा सालायनानै बुंदों निसा लानानै कार दा सालाय बुंदों एक्सिडेन्ट जागोन अबथिरा जिउ जोबगोन मानो नोंसोरखौ अननानैनो बुंदों नोंसोरनो गासिबो नोरजिया जाजोबोब्ला आखाइ आथिं बायजोबोब्ला बै गेदेमा मानसिफ्रा इयुनाव सोर जानो बिग्राया बोरायहांबाय बिग्राय बायदि मेथाइखौ सोर खनबावनो सुलेखाया बुरैहांबाय सुलेखा बायदि मेथाइखौ सोर खनबावनो दाब्लाया बिन'दा फुटबल केप्टेनमोन भारतनि सोर गोदान केप्टेन जाबावनो हलिचरन नार्जारिया बेसे गोबाव बल गेलेबावनो गोदान गेलेग्रा ओंखारनांसिगोन जमुना बर'आ सन्जय बर'आ एक्साइज अफिसार जाबाय बोरला गावनानै बक्सिं गेलेनानै आंखुसिता मोनाबो मोनबावसै सोरबा मोनबावसै दा जोंना ड्राग्स जानानै बाइक सालायनानै आखाइ बायोब्ला बहा बल जोनो बहा बक्सिं गेलेनो बेखौ दाखालाम बेफोरो जोंनि स्पिरिचुवेल आयदामिकआव गोग्लैया दा बेनिखायनो फंबायमोन बिनानावमोनखौ खावलायदो सन्जय बसुमतारी फेसबुकआव नायदोंना दासान्दि सन्जय बसुमतारी बिजिनि उलुबारी सोनाब लारुगावनि मेट्रिकआबो फार्स्ट डिभिजन बर' मिडियामजों उलुबारी हाई स्कुलनिफ्राय पिअ आरो बिएआबो फार्स्ट क्लास बिजिनि कलेजनिफ्राय गुवाहाटी कटन इउनिभारसिटिनिफ्राय एमए खाफाल हावरिया उन्दै समाव दंफां थाख्लायदोंमोननो जालदाब गोग्लैनानै आथिङाव दुखु मोनदों बायदों बिहाराव पाटनायाव लांनानै अपारेशन खालामदों अपारेशना साक्सेस जायाखै मोजां जायाखै नैथि खेब डाक्टारनाव थांफिनदों नैथि खेब थांफिननायाव जानाय नंला होननानै आथिंखौ थबस्र' दानस'दों बे जाबाय सन्जय बसुमतारी कटन इउनिभारसिटिनिफ्राय एमए जानायनि उनाव थांनाय बोसोराव एपीएससी आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननि आनजाद लिरबाय प्रिलिमिनारि पास जाबाय दा मेइन फाइनाल लिरनो गुवाहाटीयाव भारा लानानै थाबाय प्रिपारेशन खालामगासिनो सोलोंगासिनो दं आसुआ अल आसाम स्टुडेन्ट इउनियना बे सन्जय बसुमतारीनो 2.5 लाख थाखानि आर्टिफिशियेल बानायनाय आथिं बायनानै हरबाय अरुणिमा सिंहानो होनाय बायदि अरुणिमा सिंहाया हिमालय हाजो गाखोनायनि आगोल रेलनिफ्राय गुन्डाफोरजों नाख्लाय जानानै बेनाबो आथिंखौ थोंसे दानस'दों बेनाबो आर्टिफिशियेल आथिं आरो बे आर्टिफिशियेल आथिंखौ लानानै हिमालय हाजो गाखोनानै भारत सरकारनिफ्राय पद्मश्री बान्था मोनदों थिक सन्जय बसुमतारीया आर्टिफिशियेल आथिं लाबाय आसुआ हरदों दाखालि गाबोन जोंबो बेनो लेपटप हैगोन बियो एसएस अफिसार जानोसै दा फंबायमोन बिनानावमोन नोंसोरखौथ' आं आथिं गैयै नुहुराखै रावखौबो नोंसोरखौथ' आं आखाइ गैयै नुहुराखै नोंसोरखौथ' आं रावखौबो मेगन खाना नुहुराखै नोंसोरखौथ' आं रावखौबो लेंग्रा लेंग्रि नुहुराखै
दानबा सन्जय बसुमतारिया एसएस अफिसार जानो नागिरबाय नोंस्रा हायिनि माथो बाथ्रा दङ नोंस्रालाय मानो हाया हागोन हानांगोन फोथायनाय दङ आरो बेनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनो बोर बि धोरोम सिबि धोरोमजों सिथाबनानै था बेयो जोंनि मावनो गोनां खामानि आं फंबाय बिनानावमोनखौ खावलायबाय गोबाव बुंला जोंनि गाहाय आलासि माननि आलासि बिथांमोना बाथौ धोरोमनि खान्थिफोरनि सोमोन्दै गोबांथार बाथ्रा बुंगोन जोबनायाव गाज्रि खामानि मावबा गाज्रि बान्था मोनो होननाय बाथ्राया नंमारगौ मानसिफ्रा खायसे बुङो खायसे हैत होनो दा नंमारगौखौनो आंबो सानो मालाबा मालाबा मानसि बुथारबा मानसिजों बुथार जाफिनो मालायखौ हिंसा खालामबा गाव रसा नांहैयो आलाय सिलाय जाहैयो बेबायदि सालाफाब नांमारबायलै बेबायदि होनो ना होना गामिफ्राव दा बिनिखायनो जोंलाय मानो फाब लानो जों मालायनि हिंसा खालामनो हानाय नङा दा बिदि गुसुं सल' खिन्थानानै आं फोजोबनोसै रामनि बिफा दशरथ राजायालायनो बिराद बोरला गावनो गोरोंमोन नुहुराबाबो ज्राव गाबनाय खोनाबानो बे मैखा बिसाला थिर गावहरोमोननो आन्दासैनो आरो फोनांनोबो हायोमोन बेबायदिनो बिमा खानि बिफा खाना बे बिमा खानि आरो बिफा खानाखौ खादा गंनै सिंखाय दोंनै बावखा गंसे लानानै श्रबण कुमारा धोरोम जायगाफोराव लानानै बेरायोमोन हाथायफोराव लाङोमोन सानसेखालि बिफाया बुंबाय श्रबण आं जोबोद दै गांदों नों आंनो दै लाबोदो श्रबण कुमारा बिफा दै बिनायखाय खाथिनि दैसायाव थास' बिलाइजों दै लायनो थांबाय दै खावखाङोबा खख्ल' गाबोना गाबा दै खावखाङोबा खख्ल' गाबो रामनि बिफा दशरथ राजाया बे खाथियावनो सिखार खालामबाय थादोंमोन मैफोर नागिरबाय थादोंमोन श्रबण कुमारा दै खावखांनाय लोगो लोगो खख्ल' गाबबाय दशरथ राजाया थांखिनानै आन्दासैनो थिर गावहरबाय श्रबण कुमारनावसो हाबबाय थिरा श्रबण कुमारा बाब्राबबाय बिमा बिफाया थांनोबो हाया खाना खानि जोबोद गाबबाय श्रबण कुमारनि बिफाया बुंबाय जाय आंनि फिसालाखौ गावथारबाय जाय आंनि फिसालाखौ गावथारनानै आंखौ दुखु होबाय बे मानसियाबो फिसालानि दुखुआवनो सानसे थैनांगोन होननानै सावहोलांबाय दाना दशरथ राजाना फिसाफ्रा देरबाय राम लखन राम लखनखौ बिमाया बुंबाय बिमा गदायना बिमा गदाया रामखौ राजा जाजानो गिनानै 14 बोसोर हाग्रायाव थिनहरथ'नांगौ रामजों लखनजों आरो बिजि सिताया हाग्रायाव थांबाय बे 14 बोसोर हाग्रायाव थाहैनाय समाव फिसाला सानै आरो बिहामजोखौ नुयैनि दुखुआवनो दशरथ राजाया थैलांदों बेखायनो श्रबण कुमारनि साव होलांनाया दशरथ राजानाव नांदों होननानै बुंदों दा बेखायनो आइ आफा नोंथांमोन धोरोमनि गेजेरजों फंबाय बिनानावमोन धोरोमनि गेजेरजों थार लामा ला गावनि लामायाव जों जेब्लायबो देरहासार जागोन मालायखौ हिंसा दाख्लाम बाथौ धोरोमा जेब्लासिम थागोन बर' हारिया समायनायैनो थागोन आरो दुलाराय निसिमा हालाम बाथौ गौथुमा बे हाबाफारिखौ मोजाङैनो खुंलांबाय थागोन खाल मानसि लेंहराबाबो आं फैफिननाय जागोन फैदोंमोन ना मोना खाल मानसि आरो जोंनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरखौ आं लेंबोनो नाजागोन जाहाथे नोंथांमोनखौ मदद खालामफैयो बेखिनि फंनै फंथामसो बाथ्रा बुंनानै फिन खेबसेबाव मागो बोथोरनि आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनाय हरनानै
आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय आरो गेवलां मेलखौ बेखेवबाय होननानै फोसावबाय गोजोनथों